दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे मावफुं मेल जानानै थाङो। मावफुं मेलाव गाहायै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानो गोनां जि गुथि बोसोरारि जथुम्मा, बिनि सायाव सावरायनाय जायो। सावरायलायनायनि गेजेरजों जोङो माखासे थिरांथा लादों जे थांनाय जि जथुम्मानि सायाव सावरायलायनानै जों मोनसे दिन थारिख होदोंमोन 7, 8 आरो 9, बे अक्ट'खौ सोलायनानै जोङो 6, 7 आरो 8 बे अक्ट'खौ थि खालामो। 6, 7 आरो 8 जानुवारि 2023 बे अक्ट'खालि खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरारि जथुम्माखौ जोङो गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्र बे थावनियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियै खुंफुंनो थाखाय जोङो मोनसे सिद्धान्त लादों। बिनि अनगायैबो आथिखालाव सोलिबाय थानाय माखासे जेंनाफोर बर' हारिनि आरो बर' समाजनि, बेफोरनि सायाव जोङो गोथौयै सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मोनसे बाथ्रानि सायाव खोब नोजोर होदों। बेनो जाहैबाय जे थामथि बर' गोरोबथा, बे बर' गोरोबथानि जि दफाफोर मावफुंनां हाबाफोर सरखारनाव दंमोन, बे हाबाफारिखौ सरखारा मावफुंनायाव खोब देरि खालामनायखौ जोङो दिनैनि मेलनि जोहै दुखु मोननायखौ फोरमायदों आरो सरखारखौ गोख्रोङै जोङो नारसिननो लुगैदों जि जोंनि सुक्तिनि दफाफ्राव लिरनाय दोननाय गासैबो दफाफोर, बे दफाफोरखौ खोब थाबैनो मावफुंनांगौ आरो बेफोरखौ मावफुंनानै होआसिम जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो गोजोननाय मोननाय नङा। जिल्लानि दैदेनगिरिफोर, आसलथे बे कनफारेन्सनि बेलायाव बेनि एसेबाबो हेफाजाब होनाय बाथ्रा बुङो दा सारमोना थांना बुंनाय, बेखौबो जों गनायदों। आरो लोगोसे जुदि गुबुन गुबुन जिल्लाफोराव खुंनानै दिनैसिमाव दासिम खुंनो हायाखैब्ला गथिखे जों जाय जायगायाव जों।